खुलुमबाय दिनै 12 जानुवारि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राजफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ। मेष राशि गावनि साख्रिनि सायाव जर'खा नोजोर हो। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। वृष राशि मान आरो सन्मानजों खामानि आरो फालांगियाव जौगागोन। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मिथुन राशि रायज्लायनाय आरो सोमोन्दोनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कर्कट राशि नखरनि बिबानफोरा बांगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। सिंह राशि समाजारि मावफारिया बांगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। कन्या राशि बादायनायाव जाफुंसार जानायनि जाथावना। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। तुला राशि फालांगि आरो बाहागोदारिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। वृश्चिक राशि थांखिनि सायाव गोसो होनाया गोनां। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। धनु राशि नोंथाङा गुबुननि हेफाजाब मोनगोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मकर राशि धैर्यजों थिरांथा लायोब्ला नोंथाङा मुलाम्फा जागोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। कुम्भ राशि नोंथाङा गोदान सोमोन्दोनिफ्राय मुलाम्फा जागोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मीन राशि गावनि सानबोलावरिखौ मोजाङै बाहाय। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै गोजोन्थों।